खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन एक्चुअली दिनैहाय नैबे मोनसे भिडिअ ना गवालपारानिथ' नङा टिक्रिकेलानि मेघालय एकदम मेघालयनि खाथार ओमफ्राय जोंनिनो खास लोगो ओमफ्राय बियो गारि लांनो फैदों बुंबाय थादों जे आदा नों फैथारनांगौ गारि लांगोन मोनसे आंनि लोगो बलेर' गारि नैबे हाथरखि श'रुमनिफ्राय हाथरखि ना मा बिनिफ्राय लांगोन आरोखि बलेर' माबायदि गारिखौ नायहैनि गोदान मडेल ना गोजाम मडेल ना सेकेन्ड ना थार्ड ना फार्स्ट नङा होमबा मडेल थायो नालाय बिहाबो टप मडेल सेकेन्ड टप थार्ड टप ना माबा माबि बिदि गारिनि सोमोन्दै एसे मोनथिना लाहैनि बा सोंहैनानै लानि बेसेबाङाव माबोरै नङा होमबा ब्लगा दिनैनिफ्राय स्टार्ट आरो नैबे जायगानिफ्राय दे न'निफ्रायसो जागायजेनदों मेन चेनेलाव हगारनाय जागोन बेखौ लोगोआ खोन्थाबाय थादों जेला हिसाबै सान्दुङा माथो अयथासार आयु औ केन्द्रिक बाय थांग्रोनि आयु आयु सान्दुङा गोगोमथार लांनो फैदों मेघालयनिफ्राय थ' बिनिनो बियो मा गारि लागोन बलेर'सो लागोन ओमफ्राय जाय फंबाया टिक्रिकेलानि मेघालयनि बिबो मेघालयनिनो गोबां खामानि मावो ओमफ्राय बिनि गारियाव गाखोना दङ स्करपिय' मा गारि मोनलाय बियो स्करपिय' एन स्करपिय' एनआव गाखोनो मोन्दों दा जोंनि बेवहाय गाखोनांगौब्लाथ' बिराद थाखा फैसा होद्लायनासो गाखोनो मोनोलै नोंहाला गाखोनो मोना दिनै एसे दामि गारि गाखोना पुरा नैबेफोर बिराद मोजां गोजाथार माथो गारि सिङाव हाबबाथाय गुसु थाजिमल' मोनखायो थ' जाय मोनसे गारि बरनगोन ना बै बेक्तिया ओंखाम जागासिनो दङ बायला हटेलावहाय बायला हटेलाव जागासिनो दङ थ' दा गारि बरननायखौ आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दं दा लागोन जाहैबाय नैबे बिदा गेदेर सासे दङ मेघालयनि बिबो सासे मन्त्रि लिडारजों थाफाग्रा लिडारजोंनो थाफायो ओमफ्राय जों जि गारिजों फैदोंना बे स्करपिय' एन बा बेजों फैदों आरोखि दा गुदामावसो दंफैदो नै ओरैबायदि ओरैबो दं नै बलेर' जोब नैबेफोरजोंबो बलेर' स्करपिय' एननो एसनो थारनो माबा माबि दंलाजोबो दे नै बावहाय नायनो फैदों लानो फैदों लोगो सासे माखौ लांगोन बेखौनो ना मा एन स्करपिय' एन मामा मायदि कायाखौ हा या मायदि का बेखौ लागोन मा बेखौनो लानो सानदोंमोन मोजांमोन गारियालाय गाज्रि नङा अह' गोसोआलाय बावहायनो दङमोन बेबो लानो ओमफ्राय दा गारिखौ माखौ लागोनथाय बलेर'सो लानायनि खोथा होनदों बिसोराबो बिराद गोजाननिफ्राय फैदों केस थाखा होनानै लांगोन होननानै बुंदों बेबो गाज्रि नङाथ' गारिया मोजाङानोथ' एसे बेखौनो लानायसै नैबे बलेर'खौ 200 बेसेबां 45 245 बेखौ लानायसै केस थाखायाव लानायसै गारि लाग्रा नै फैबायानो आदाया बे सासेयानो ओमफ्राय गारि लासिगोन बलेर' केस थाखा लांगोन आदाया ओमफ्राय दा ओरै माबा बानायगासिनो हिसाब खालामगासिनो दङ दा बलेर'आ लाबोआखैनो गुदामाव दङ दहाय एसे नायहैदोंमोन ओमफ्राय बुजायग्राया टप मडेल मा मामा टप मडेल नाम बावहाय जायो ए नैबिसो आच्छा आच्छा नैबिसो रा 93 अ बेथ' 92 दा गारिया माला सफैयो गारि बासको dibaginog ako sing dong mo mama ha wag ben san naginog ba ha सेगाव सहि होगासिनो दं केस थाखाबावसोलै नोंलाय लागोन ना लाया केस नै बेफोरबायदि सिगनेसार होगासिनो दं केस थाखा नालाय माखासे होबाय माखासेखौ चेक होबाय आरोखि बेफोरबायदि गारि गोदाना दहायनो केस थाखा होना लानाया नै बलेर'आनो फोसाबगासिनो दं ओमफ्राय नै उननि सेफगार्ड दं ओमफ्राय आरो नै बेफोरखौ लगायब्रबबाय हाखु दाखु जेरैखि जायाब्लाबो
लांथारगोन जाहैबाय नै बेफोरबायदि आरोखि ओमफ्राय एकदम हाखु दाखु नै बेखौबो स्टिलनि लगायदों ओमफ्राय आरो नै बेफोरखौबो गोसोमाखौ होजोब्बायानोसै बेफोरबायदि आरोखि लगायगासिनो दं केस थाखा दा खुनु फाइनान्स गैया हा फाइनान्स गैखाया दा आच्छा फाइनान्स गैया जाहैबाय बियो फाइनान्सबो जेबो गैखाला खुनु बोसोरनैल' सालायगोन जाहैबाय आरोखि बे गारिखौ बलेर' नै बेफोरबायदि बहा खारखोदा हानो बेजों जिरायदों उनावहाय बेफोरबायदि जेरैखि जाबाबो बरनगोन लांथारगोन जाहैबाय ओमफ्राय नाम्बारा आसामनिफ्राय मेघालयआव सोनाय नालाय टेम्परारि नाम्बार होनानै हरसिगोन बिसोरो श'रुमनिफ्रायनो टेम्परारि नाम्बार वान टाइम ना खयमासिम सालाय जायोथो बे टेम्परारि नाम्बारा औ 10 दिनसो जागोन ना एसे सोंना लानो दं बेनो ब्रादार बे जेनेबा बे गारिखौ टेम्परारि नाम्बार होनानै हरगोन खय दिनसो सालाय जागोन आच्छा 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 ओरैनो आइडिया 6 मान्थ हायो आरोखि ना आच्छा आच्छा टेम्परारि नाम्बारा बिदिनो 5-6 मान्थ बेफोरबायदि सोलिनो हायो जायखि जायाब्लाबो मास मोनथाम मोनब्रैसो थागोन जाहैबाय टेम्परारि नाम्बार नै गारिया लुकआ नैबे गोथां कालारनि बिदि मोनसे सेफगार्ड दङना बियो फैयामोन ओमफ्राय बेखौ एक्सट्रा लगायनांगौ बेफोरबो फ्रि फैयोदां बेफोरबायदि गुबुन कालार फैया बलेर'आ व्हाइटआनो फैजोबो आरोखि गासिबो ओमफ्राय माखासे नैबे स्टिल कालार दङना बे स्टिल कालारखौबो होना लानांगौ जायो नैबेफोरबो ओमफ्राय थाहैबाय सिट काभारा 1000नि उनाव सार्भिसिं फैगोन नालाय अब्लानि समाव लगायनाय जागोन आरोखि नैबेफोर एक्सट्रा लगायनांगौ ओमफ्राय नैबे एक्सट्रा लगायनांगौ जाहैबाय बेफोरबायदि आरोखि मेघालयनि लोगोफोर MLA जों थाफाग्रा बेफोरनिफ्राय बर'नो लांसिगोन जाहैबाय गारिया नै बेफोरबायदिनो बलेर' टप मडेल ओमफ्राय दा गारिखौ बरनसिगोन नैबे बिथाङानो मेघालयनि कयेकजन दैदेनगिरिजों थाफायो बेबो सासे ओमफ्राय नै बेबो सासे ओमफ्राय बिसोर सानैजोंनो ज' फैदों दिनैहाय गारिखौ लांसिगोन केस टाकायाव लांसिगोन गोसोआ बिना स्कर्पिय' 11आव लानो गोसोमोन नाथाय माखासे उसुबिदानि थाखाय हायासै माखासे उसुबिदा जाहोननि थाखाय दा बावहाय बलेर'खौनो डाइरेक्ट केस टाका बरननानै लानाय जाबाय दा ओमफ्राय साजायनाया दा कमप्लिट साजायजोब्बाय बाम्पार होबाय ओमफ्राय नैबे स्टिल कालार बेखौबो गोदान होनाय जाबाय नैबेखौ बे जिनिसखौ गोदान होनाय जाबाय मोजां नुदों ओमफ्राय नैबे काभार स्टिल कालारनि ग्लासनि ओमफ्राय नैबे ना बेखौबो लगायबाय ओमफ्राय सिट कभारखौ माला लगायगोन सिट कभारखौ फैनाय सप्तायाव नेक्स्ट सार्भिसआवनो लगायनोसै लामायाव सेकेन्ड सार्भिसिंआव ना फार्स्ट सार्भिसिंआव फार्स्ट सार्भिसिंआव ओरैनोथ' गारिखौ केस टाका लांनाय जादों गारिखौ बेसेबां आच्छा फुल आरोखि कमप्लिट ओमफ्राय दा ओरैनो सिङाव माबा माबि लगायजोब्बाय नामा कारपेट लगायजोब्बाय आरो बाखिनि जों सब लगायजोब्बाय आच्छा आच्छा गोजौआव नेट माबा रेलिं लागायदों बेफोरखौ लानानै गासिबो जाय गारि बिगोमाना बिनो गिबि होजेननाय जाबाय नैबेनो ओमफ्राय ओरैहाय बेजों फैफानाय औ बेजों लोगोसे पार्टनार ओमफ्राय नै गारि साबि वाव गारिया नै बिथांमोनहा लाबाय बलेर'खौ केस टाका होनानै बिथांमोना बरननाय जाबाय आरोखि बे ओरैहाय माइ बिमुं मुङा James Sangma mo ada kes takar ama ha acha dasal mai turachi yangen ma Guwahati chari yangen एसे लाजिनाय बायदि मोनदों बिथाङा बाथ्रा बुंनाय मानायफ्रा एसे थाबथानाय जायो ओंखायनो दा
जों माबानो नागिरबाय नै दा बिथाङा एसे माबायाव फैनो नागिरा नालाय ओंखायनो थ' बेफोरबायदिनो गारिया दिनैहाय बरननाय जासिगोन बास ओइ नों सालायगोन दा हा मोजां सालाय गारिया हनै बिसे गेन्द्राया हाथाया माराम रामनो मालाया बायग्रा हा सालायग्रा हा मालाया बायग्रा हा सालायग्रा ओमफ्राय बेयाव मा दङ थफ्लाखौथ' खोन्थानाय जायाखैनो थफ्लाया जाबाय बेयाव काप दङ ओमफ्राय माबा दङ मा होनोमोनलाय फालि दङ बोसोरनि उनाव खम दामाव मोनगोनखौ जमथाबगासिनो दं बियो ना बे गाखोनोसैलाय मालायनि आन्दाराव दे गाखोदो दे ओमफ्राय आंबोथ' गारि फिसायाव गाखोआ थ' दिनैनि ब्लगा बा दिनैनि मेन चेनेलाव गारि गोदानबो लाबाय माबो लाबाय जों रेस्टुरेन्टआवबो फैबाय हिमालय हटेलाव थाफैबाय नै बिनो ओमफ्राय गारि गोदान लानायखौ आं खोन्थानि नै बियो मामा गारि गोदान बारा जग माइखौ सागिनां दासान हा जिखौ माना सागोन जियानो जाला बिराद गोबावजों लोगो मोनदों बेखौ मेघालयनिफ्राय फैदों बिराद खस्थ' खालामदों मेघालयनिफ्राय फैदों बिसोरो आरो टिक्रिकेलानिफ्राय फैदों नैबे ब्रादाराबो ओमफ्राय नै बे आदामोनावबो जों गोदो बिराद थानानै फैनाय थ' ओंखायनो आं बारा बाथ्रा बुंनो सानला बे आदाया गारि गोदान लादों दिनैहाय बरनदों गावनि मुङावहाय केस टाका होनानै बरनदों थ' लोगोफोर दिनैनि बे भिडिअखौ बारा गोलाव खालामनो गोलावबो जाबाय ब्लगखौ आं बावैनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय